लोगोफोर मिथिबायना माने आङो जि फान सादोंमोन ना दाउनि फान सादोंमोन थारमाने आङो हांसो सिलारि नाङाखैमोन दाखालि दाउ गुलदुम होननाय मासेयासो नांदोंमोन आरो दा बेनिफ्राय दिनै माने फाइनालि हांसो सिलारि नांमारबाय आरो ना लोगोफोर आं नोंथांमोननि भिडिअआव बुंदोंमोन दि सानसेबाबो हांसो सिलारि नांथारगोन होननानै खिन्थु दिनै नांबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोन आं देखायसिगोन लोगोफोर माने दिनै आं बिराद माने आं बेखौनो आसा खालामखादोंमोन आरो ना सानायाव खिन्थु आं माने दिनैहाय नांनायखाय माने गोसोआव माने आंनि खस्थ' खालामनाया माने जाफुंबाय होननानै आं सानबाय आरो ना लोगोफोर स' लोगोफोर थ'दो जों दैयाव ओंखारलांसै सानजों दैयाव हाबलांसै ना सानजों दैयाव हाबलांसै नों थादो दै नों हाबबाथाय सेस थोरोमखागोन बाला सेस जाखागोन लोगोफोर बैनो आरो ना बै नुदोंना आङो एसे जुम खालामना देखायनि ओइलाय नुदोंना लोगोफोर नै इयो जों माने खाथियाव थांसै आरो ना थ' या नों थादो दै बेनो थादो बेलाव मा लुवार बागोन नाय मोजां नाय ओरैसो गोथौ नै ओरैजा बारा ओरैजा गोथौथार नैजाथ' बिराद लोगोफोर बिराद जाब्रा दं आरो ना बिराद जाब्रा आरो ना माने दोल हाग्रा दं आरो ना बिरादनो ओमफ्राय बेबायदियावसो थाखायो आरो ना बेबायदियावसो बायो आरो ना बिसोरो ओमफ्राय माने सौसिनो हाया जादों ना लोगोफोर नै माने बारा गोबाव जायाखै आरो ना नांनाया बियो माने मावगासिनो दं आरोखि गोथाङानो दं आरो ना लोगोफोर नै जेया ओरैलाय नै जेया बेनोमोन आरो ना नै इयो बेनोमोन बेनिफ्राय नै हांसोआ नुबायना लोगोफोर नै माने दा बावैसो नांदों आरो ना नैलाय नुबाय नै दा बावैसो नांदों आरो ना लोगोफोर हांसो सिलारि आरो ना नै गोदनायाव नांखादों आरो ना लोगोफोर बियो माने नै एकदमबारे हाबलाबाय वा फैनोखाय जायैनो हाबलाबाय लोगोफोर हाबाय आरोना नै गाबदों नै लोगोफोर नै हाबाय आरोना खेवनो हाबाय आरोखि नै हाबाय लोगोफोर नै खेवनो हाबाय एकदम हांसो बायदिथार आरोना थ'दो जेया माने जाला आरोना इयो बेखौ गाबोनहाय मिलायनांसिगोन दा सानाबो हाबसिगोन आरोना आं दा मिलायथ'ला गाबोनहाय मोजां खालामफिनसिगोन जों दैनिफ्राय बख'ना लाबोबाय आरोना नै दैनिफ्राय माने बख'ना लाबोबाय आरोना माने दिनैहाय एकदमबारे नांथारबाय आरोना लोगोफोर नै दाउआ एकदमबारे माने दा थांनानै नोगोद होख्लायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं माने जेखौ फाहामबोआसै आरोना ओमफ्राय गाबोनहाय फाहामसै माने एसे सानाबो हाबसिगोन नालाय ओमफ्राय ओइ नों थांगोन थाङा नै बिथाङा सबसे लास्ट आरोना बिराद फालाखा फैद' बेलाव गिदिर गिदिर माबाथाय दाय गैया खिन्थु दा लोगोफोर माने जों थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय माने दिनै नांथारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरा दासिमबो जुदि आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामा अननानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना होदो लोगोफोर लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव दोननो थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय